Ramni bagai, bos kali coba wah, nora buba kerani cengkrak nani bagai thaimani bagai. Takuro, sini tinang, sen komor nani lama himoi tongo, komor nani lama wah, sen aboni yok nani bagai, sen thang nani bagai, haraki biltu nani bagai, sen buba kerani lagi matang nai. থানায় ৭০ বছর সরকার রাজনৈতিক দল নিয়দিনা जों थांनानै बागै हानाफियावनानै बागै जों सभा खालायखा नंनि अरानि एमपि मिस्टार जितेन्द्र चौधुरी ब मिनिस्टार ओंखा एमपि ओंखा किन्तु शेष पर्यन्त ब मिनिस्टार दंफ्रो एमपि दंफ्रो बिनि निजिनि नक जे एडिसि दं माने जिनि रिजार्भ दं माने दिनै अब जेनेरेल लुगै थांगा बिनि हाखसगै थांगा नारेगै मालिया आबनि बागैनो बोखोनो जों गाव जरांखा मुथां जाबनानै सभा खालायनानै ताइ चिनि जरा करिखा ताबले जों सिसानानै ओंखा आबनि बागैनो चिनि बुबागै थावो नरंनि दानि रां नांया दन छान्या रांचा रिछान्या चिनि बुबागै एकमात्र नरंनि दानि सानो थांचा थांचानो जों नांगौ बुबागैनो नर थांचा जों सभा बसाय मागाय चिनि क्रियादा त्रिपुरा लेक नाय बिसिनैया जों गासिनो सभानि बिसिनि तुबो नाय ताखरा छोरो चिनि एडिसि एलाका चिनिया एडिसि एलाकानि फादाराबो चिनि त्रिपुरा सा दंगो बांलादेश दंगो हाइलाकानि दङ आसामो बिभिन्न जायगायाव दङ मिजोरामआव दङ बरंनि बागै प्रोटेक्शननि बागै चिनि बुबागैरा मुक्ति खालायो चिनि बुबागैरा वानसुगो चिनि बुबागैरा गाबो चिनि बागै आबनि बागैना जों बुसकानि सभा केबने किरिया आगिबो किरिया तावबो किरिया छौ एकराम ताखरा बुखरा तिनि चिनि बुबागैरा नरंनो नायनानै फायो बोसोर कस्त'खाय नरक बोसोरखाय माइ मोसाय आरो दुख कस्त निजिनो हावा बयबाय सेफ्ले मानबाय सेफ्ले जागै निजिनो अधिकार सेफ्ले जागै नर रतन चिनि बुबागैरा नरनो तिनि नायनानै फायो आबनि बागै ताखरा बुखरा आंगाय बिसि कक्सालिया बुबागैरा नरनो सानाय तिनि बुसकानि थिनां चिनि सभा तामंनाय तब कायसा आं पाइथागो नरनो कंनो सानाय जों जत थानचावनानै जरांखा जों थानचानि बिसिं गैना चिनि के काटि पालेंखौ सिनाय अमनो चिनि फेसबुक अमनो चिनि पाइथाक सभा चिनि बुबागैरा तिफांबाय जे सभानो बुबागैरा आयोग रखुन त्रिपुरा मथा आयोग रखुन त्रिपुरा सारो फियक जासितुन हामबाय जतननो खुलुमबाय।